दिन्दी नङाबा गब्लङाखैबा नोंना दे बोलाना खिन्थाहरलाय हौवानि लोगोखौ लानाय नै संख्रि सोनांगौ बिदिखौ हाखावना संख्रि सोनांगौ बांद्राय मा बुङाखै नों मा खोथा बुंफैनांगौ नों डाइरेक्टलि फैनानै नोङो आंखौहाय मानो सिख्ला मानसियाबो 90% मा जायो 90% आं बेखौसो सोंदों नोंनियाव सिख्ला मानसिया 90% मा जायो नों आंखौ डाइरेक्टलि मा हिसाबै बिदि बुंफैनो हाखो नों सानराजानि बार मोननानैसो नों आंखौ डाइरेक्ट बेफोरबायदि बुंफैनो हादों दा नोंखौ सानराजायासो नोंजों जोंखौ नांलायनो होननानै नोंखौ सोदों नोंहा मा मोन्थाय दंमोन जोंजों नांलायफैनो थाखाय मा मोन्थाय दंमोन हो मा मोन्थाय दंमोन मा बुङा नोङो मैया सानराजानि माबा उदां बे माबानि सानराजाया सानराजानि बर्डआव आं नोंखौ नाम थांखिनानै बुंदों नामा आं नोंखौ नाम थांखिनानै बुङाखै मिथिबाय नोंहा नङा बे नोङो मैया नोङो थांनानै सानराजानि बर्डआव थांनानै बेयाव सासेबो मानसि मोजां गैया होनग्रोग्राया सोरमोन बेलाय सोरमोन मानि थाखाय मानसि मोजां गैया सोर मानसि मोजां गैया सासे मानसि मोजां गैया होननायाव नोंहालाय मा देहाव नांलाबायखो जोंहा मा बारनांगौ आंबो दङना बेहाय लाजिया नोंसोरो हाबा जानानै बेबायदि मालाय सेंग्राजों लाइन मारिबाय थानो मालाय बे सेंग्रायानो हाबा जाग्राखौनो फसायखाबायबा नोंसोर सिख्ला जानानै मालाय बियो मालाय सानराजाया गोसोथोआ बुरै गोसोनि खोथा नोंसिना मेन प्रब्लेमानो जाहैबाय बियो हाबा जाखानायखौ गोसोथोनायनि थाखायसो मेगन सानाय नोंसिना मेगन सानायसो सानराजायाहायो हाबा जानायखौ गोसोथोनायनि थाखायसो मेगन सानाय नोंसिना मेन प्रब्लेमा बेसो नोंसिना सानराजायानो खिन्थाहरदों जोंनो दासो सानराजायानो खिन्थाहरदों दासो बिसोर मेगन सानायाहायो बे गोसो सोदाखौ आं गोसोथोनायनि थाखायनो मेगन सायो बिसोर सिख्लाफोरा गोदोनिफ्रायनो दाउला जोंजों लोगो मोननाय नोंलाय मैया दाख्लैसो खुलिनाय खामानि गैया नोंहा मा बुंनो गोनांथि नोंहा सानराजानि मा जायो मा जायो नोंहालाय मा जायो ओमफ्राय गोसो बे आंनि गोसो लाजा नोङो गोसो हाबा जानाय संसार लाजियाखै फरायानो हाबा जाखानायखौ गोसोथोदोंबा नोंस्रालाय मेगन सानानैलाय मालाय खिन्थाहरखाबाय सानराजाजों जों उन्दुलायखानायखाब्रा गोसोसो दा बाबाय आं बे माबा बिमासो आं जों बिसिना गंसेयावनो जों थांखानाय बिसोर लाजि रोङा दिन्दी नङाबा गब्लङाखैबा नोंना दे बोलाना खिन्थाहरलाय होलायना खिन्थाना हर औ गोसोनाय जिदों नालाय आंहाबो बेखौनो ओरैनो एदावदों आजिखालि सिख्लाबाबो एयार कन्डिसन जायो बिदि होननानै होनबालाय बे बाजारि बैथालि बिदि गुदुं होननाया मा जाखो मेन पइन्टखौनो बुंनो रोङा रावबो बे रेन्दि बैथालि बाजारिल'सै जेबो मेन पइन्ट बुंनो रोंला रावबो आंहालाय बैथालि रेन्दिखा सानराजाजों उन्दुखांखानायखा नोंसोरो बेखायनो नोंसोरो सासे हौवानि लोगोखौ लानायखायनो नोंसोरो सासेखौ बुंनायखौ सासेया देहाव नांदों बाजारि जों बेजों उन्दुखांखाबाय नालाय जोंहा बिसोरखौ बेखौ जोङो रायज्लायजानो बाखागोन ना नोंसोरजों जों बेजों उन्दुखांखाबाय मबाइलजोंसो गेमावसो रायलायहरो जोंथ' उन्दुखांखानाय होमबा सोरना रिलेसना बांसिन बुंदो
ओइ बाबाय मोनसे खोथा मा नोङो दे बेखौ बुंबाय दे ओमफ्राय नोंनि फिसाया मा खालामनो होनखो ना नोंना फिसाया बुनो रोङा बिदिखौ फिसाइ दं गैया बुयो बुवा बेफोरखौ बाद हो मा बाद होनो बेलाय बयनाबो फिसाइ दंखायो बेयाव थानाया रावबो फिसाइ गैयै गैखाया बयनाबो गथ' दङ बयनाबो फिसाइ दङ रावबो बेफोरबायदि बेयाव थानाय बेफोरबायदि नङा दे नोंसोरसो लाइन मारिग्रा बेयाव थाग्राया हाबा जानानै जों द्रप थादों मिथिबाय जों रावजोंबो बिदि जायाखै जों हाबा जानानै जों माननानै थादों सासे मानसिजों संसारखौनो जानो रोङाखैबा लाइन मारिग्रा नै बालासो संसार जानो रोङाखै सासे हौवाजों संसार जानो रोङाखै बेफोरबायदि हौवाया फैयोबा बबेयाव फैयो मा बिदियावथ' हौवाफोर फैयोब्रा मा गाना बे हिनजावना फिसाया जि बुयोलायनो आखलानो सोरबा बे फैजाखागोन हामदों फैजानांगौ बिदिया दामजानांगौसो दोखो दोखो आसि उसि सिफा सिफा हाखावजोबनांगौसो बिदिखौ संख्रि सोनांगौ बिदिखौ हाखावना संख्रि सोनांगौ बांद्राय देलाय गाबोन लोगो हमनो दे अबाव लोगो हमो बेफोरबायदि मानसिजोंलाय मा खाराब खेराब गारसिबाय लोगो खनगोनसो नोंसोरो सिख्लाफोर राजानि न'आव फै गाबोन हायोबा दम दंबा राजानि न'आव थांनो हाया जाबाय थांबानो मा जानांगौ हिनजावनि फिसाइखौबो लिंहरगोन जों हले गासिखौबो लिंहरदो हिनजावनि फिसाइखौबो लिंहरगोन जोङो बिहाव लानानै फैजोब गासिखौबो गासिखौबो लांगोन जोङो मिथिबाय गासिबो बैथालि गोजाखा माबा खुगायानो रेन्दि बैथालि बिदिल' ओमफ्राय जेबो बुंनो रोंला बिदिनि अनगा जोंनि खुगाया थांबाबो जोंनि देहा सोलेर बेबायदि थांग्रा नङा जोङो मिथिबाय नोंसोरबायदि मिथिबाय जों रावनिबो हौवाखौ बेसे खस्थ' खालामदों हो फिसाया नोंसिनि थाखाय बेसे खस्थ' खालामदों हो थेवबाबो नोंसोर फिसाइखौ दोनखोमानानै उन्दुग्रा नोंसोरो फैदों नामा सानबाय नै माने बेखौ सिखौबो दोनथाराबा हामथारसिगौहाय जोंखौ बिदि जानानै जोंखौहाय बिदि जानानै जादों होननानै लाबा बिदि जोंसो बिदि होनबासो देरहासिगोन जों बिदि साननाय दं बेनाव देरहायाबाबो जोंनोलाय मा नांगौ सानराजाखौलाय नाथाय नों आंनि बर्डआव फैनानै बेफोरबायदि नांलाय फैबाय थादों नोंहा जेबो अधिकार गैया थां नोङो नोंनि हौवानि बर्डआव अनजालि नोंहा सासे सिख्लासो नोंहा साख्रिबो दं सासे हाबा जानाय हिनजावा सासे सेंग्राखौ गोसोआ सासे सिख्लाखौ बुंफैनो इमोट गैयाब्रा दंहालाय जाम्बि अनजालि जेनेबा सानरायावनो दं ना आखुआवनो दं ना गिजानावनो दं बेखौ लानोलाय नोंहा साख्रिबो दं सासे सिख्लासो साख्रि जायाना गाबोन जों बिदि खुगाजों नांलायलाय गेमाव नांलायला गाबोन सानराजानि न'आव फैदो बेनो जाबाय बेनो सानराजाया फन हरदोंनो आं जेबो बुंला सानराजानि न'आव लोगो हमनो फै बेनो लास्ट फैलाय आंनि खाथियाव फै नोङो बाजारनि बैथालिया हाया बियो ओंखायनो बेबायदि होनगासिनो हाया बियो लासिनो रोङा र' सानराजाखौ फन हरनो आङो होहरला बेखौ बैथालाखौ गारहरलां बेखौ होहरखा सालानि ओरैबा ओरै लाइन मारिनानै आंखौ बेबायदि होनहरदोंना नोङो आं सिख्ला मानसिया सासे हाबा जानाय हिनजावजों मा हिमत दंमोन आंखौ बेबायदि होनहरखालै गावलायखो जों सासे जेन'बा दा अनजालियासो हिमत दङ अनजालियासो गोसोबा हिमत दङ हाबा जानाय हिनजावखौ नांलायहरनो नङालाय उन्दुखांबाय होननानै लाबाव नामा थैनोसै मिनानै उन्दुखांबाय होननानै लायोबा जों जेरहागोन बे नंदों